खुलुमबाय अन्दागा गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम इसोरखौ हामबाय होनायजों लोगोसे दिनै आं बे दुखुथिया नखराव नैबे गोथार बिदिनि खाथियावनो अनजाग्रा बियादै फिसा रादा बसुमतारीखौ दिनै जोङो बावैसो सिगां जाय बेनाव बारदै सिख्ला गाखोफैनाय मिथिया बारदै सिख्ला होननानै बे गावनो बेनियाव फैनानै बियो जोंनो मिथिहोदों आरो बे बबे जायगायाव थायो आरो माबायदि बेखौ नासयफैयो आरो माबायदि मोसाहोनो माबायदि खालामो बे गासैखौबो जोङो बे सावगारिखौ आरो बे भिडिअनि गेजेरजों जों नुनो मोन्दोंमोन दिनै आरोबाव इसोरनियाव फोथायनायजों अनजाग्रा जोंनि गेजेराव जाफुंबाय जिबन्त दैमारि आरो लोगोसे नखरनि मानसिफोर गासै जों ज' आर'ज खालामनायनि गेजेरजों इसोरा जोंनि बिनायखौ खोनासंबाय बेखायनो सिगांथाराव आफा इसोरखौ हामबाय होदों जाय बिनि सासेल' फिसा जिसु ख्रिस्ट'खौ हामबाय होदों आरो गोथार जिउ इसोरखौ आरो दिनै आइ मेरियामनि बिसनायजों लोगोसे दिनै नानि आलफनसानि फबनाय हाखौबो दिनै बिनियाव आरो बे सोरमोन बेखौबो बे मिथिहोबाय दा बेनिखायनो अनजागाबार आं दिनै नोंथांमोननो आरोबाव बिथांखौ मोजां जानाय जों दा नुनो मोन्दों बे मोजाङै निजोमै खानाय खानस्रांनानै मोजाङै जिरायनानै दिनै आङो बिथांनाव सोंनो लुबैदों आदसा बियादै फिसा रादा दिनै नोंनि खाथियाव जोङो आर'ज खालामनायाव मा जाथाय जायामोन एबा नों माब्रै जायामोन बिनि सोमोन्दै नोङो मिथिगौ नामा एबा मा जाना फैदोंमोन माब्रै नोंनाव हाबफैदोंमोन सोर हाबफैदोंमोन नोंथ' दा मोजां जाबाय दा नों नर्माल जाबाय नों आं बादि साधारन मानसि बादि नाथाय जेब्ला नोंनाव जाय बारदै सिख्ला एबा सोरनिबा आत्मा हाबफैनानै एबा गाज्रि आत्मा हाबफैनाया नोंखौ बेबायदि नासयहोदोंमोन मोसाहोदोंमोन खाम सिफुं जथा सेरजा जेबो गैयाब्लाबो अब्लाबो नोङो मोजाङै मोसादोंमोन अब्लाबो दिनै दामनाय देनाय सेरजा सिफुं एबा हारमनियाम एबा गिटार जेबो दामग्रा आगजु गैयाब्लाबो नों मोजाङै मोसादोंमोन अब्लाबो दिनै नोंनियाव बे फैनायफ्रा थारैनो बेसेबां सैथो ना नोंनि गावनि गोसो जाना बानायनाय ना द्रामा बादि ना सैथो बेखौबो जों मिथिनो लुबैदों आदसा नोङो मा जायामोन आरो मानि थाखाय नों बिदि जादों बेखौ जों एसे मिथिहोनो हागोन नामा जानाय दहायो जोङो बेलासिनि न'नि बिनो होनानै फैदोंमोन आरोना बिखुनजोआ जोंना सासे मानसि लाबोदोंमोन आदै जायो आं बेखौ ओमफ्राय जोङो बिबाय थाबाय न'खरनि थाखाय बिबाय थाबाय बिदिनो बिराद प्रब्लेम जाबायना जोंना न'खराव एकदम बायदिसिना प्रब्लेमाथ' अनेकथा दायो बुंस'नो हाया ओमफ्राय बेखौ बुंजोबनानै फोजोबनो हाया जाय बे प्रब्लेमनि थाखाय जों बारग'नो थाखाय जोङो गिर्जाबो खालामनो गोसो जाला जेबो खालामनो गोसो जाला होमबाबो बिराद गोबावनि उनाव गिर्जा खालामबाय जोङो खालामनायनि उनाव मा जाखो इसोरखौ आङो इसोरनाव बिबाय थाबाय गासैबो दुखु दाहाया बे जोंनि न'खरनिफ्राय आंनि खर' मेलेमनिफ्राय खारजोबदोनो लासैनो आंनि मोदोमा मावखांबाय थाबाय ओमफ्राय एकदम हाला मावग्लुंनाया हमथाख'नो हाला आं गावखौनो मा जाखो होननानै एकदम कन्ट्रलाव लाबाबो हाला ओमफ्राय मोदोमा कन्ट्रल खालामबाबो हायाखैमोन ओमफ्राय मावग्लुंजोबबाय थाबाय ओमफ्राय एकदम बागुरुम्बा मोसानो लुगैबाय खफ्रि सिबनाय मोसालायबाय बागुरुम्बा दाबो एसे गोसोआव दङ आङो ओमफ्राय खर'खौ एकदम सोमावग्लुंनो हायो आथिंखौ सोमावलाजोबबाय मोदाय गाज्रि हाबफैदोंबो मोदाय गाज्रिबो आरो जेनेबा बागुरुम्बा मोसाग्रा बे दौदिनिफोराथ' एकदम बागरांलाबायखायोना बे बाथौ खेरायाव जेरै मा होनो दौदिनिया फैबा मोसायो एकदम बोलोखौ बिनिखौथ' हाखाया आरो नोंसोरो मानसि एकदम 6 जन 7 जन हमथाबाबो हानाय नङा बोलो बांद्राय बोलो होआखै आंखौ बियो दहायो एसे ओंखायनोसो नोंसोरो हादों नङाबाथ' ओरैबायदि मोसाग्लुंबावोमोन ओरैबायदि माने मोदोमखौनो एकदम रेजें खालामनो हाखायो आरो एकदम गावखौ दसे हुस मोनो दसेनो आरो थाल मोना मेगनखौ नायनो सानो ओमफ्राय आरो मेसेब होनानै दोनबाय थायो ओरैबायदि आदसा बे फैनाया सोरमोन बेखौ नोङो मिथिगौ नामा दा नोंथ' मोजां नर्मालाव फैदों बियो बारदै सिख्लामोन आरो एकदम बारदै सिख्लानि महर बारदै सिख्लाबो ओमफ्राय दौदिनिबो बारदै सिख्लाया बेलेग दौदिनिया बेलेग दौदिनिया माबायदि दौदिनिया खानाय हगारसारनानै ओमफ्राय दख'नाखौ एसे थननानै गानो आरोना बे दौदिनिया मा होनो जेरै दख'ना बिदन गोमो गानोना खानाय हगारसारनानै सानजारि ओमफ्राय जि गुफुर ब्लाउस गुफुर बिदियाव खास'लायनानै गानो बिदि आंबो दायो बिदिनो गानखादोंना बेयावनो हाबनो गोसो जाखाबाय दां आंनि गाननायखौ फसायनानै बिदि माने जों उन्दैयाव नायबाय थाखायोमोन ना दौदिनिया माबायदि माने एसे खर' मेलेमाव हाबनानै दंखायो ओमफ्राय दा आरो साननायजों मानायजों
हाबफैनाय बायदि जाहैबाय माबायदि आच्छा नों बांद्राय सिन्था खालामो नामा हारसिङै मालाबा रावबो गैयियाव नोङो जिरायबाय थानायाव नों सानै बांद्राय सिन्था खालामनाया नोंनाव दं नामा न'खरनि जेंनाफोरखौ लानानै जेब्ला हारसिं जायो अब्ला अट'मेटिक मोदैयानो गबाय थायो माने बिराद सिगाङाव माने बिमा बिफानियाव आङो गोरिब न'खर नङामोन आंनि हासबेन्डआ बिराद गोरिब न'खर होमबाबो हाबा लाबाय आं बेखौ मोजां संसार जाबाय सानैसोआवनो खनसेनो सिलिंखार फाइनान्सियेलि सिलिंखार जानानै मानसिफोरजों लाजि खालामजायो फैसा थाखा दाहार जाबाय असनमान खालामजाबाय आरो बिनि सायाव हासबेन्डआ केन्सार बेमारि उदै गब्लं गथ'आ उन्दै सानै दं आं सहायनोनो हाया माने सोरनो फोरमायबा जेनेबा आंनि दुखुखौ माने सोरनोबा फोरमायबाबो माने बुजिस्राया आरो दसे मिनिस्रो नुबाथाय माने रायलायनोनो रोङि बायदि फाग्लि बायदि मोनो गावखौनो गोबां दुखु दं बे दुखुनि थाखाय बेनिखायनो दा बेनिफ्राय मिथिनो मोनबाय सोरबा गोबां दुखुआव थायोब्ला चिन्तायाव थायोब्ला आरो जोंनियाव बायदिसिना साननाया फैयोब्ला बाहेरानि गाज्रिफ्राबो खोमसिनि बोलोफ्राबो जोंनाव बेबायदिनो आनजाद लाफैनो बोलो मोनो दा जोंनि अनजाग्रा जाय बियादै फिसा रादानाव बे गावनि न'खरनि जेंना समस्याफोरखौ लानानै सानख'नो हायियाव बियो दिनै बेनाव बै माखासे गाज्रिफ्रा बाहेरानि खोमसिफ्रा बेखौ लोगो लादेरनानै दिनै बे नुथायखौ जों नुनो मोनदों दा बेजों दा न'खरनि नैबे समाव नोंनि बे जाथायफोरखौ नोंनाव बेबायदि मोसानाय बे जाथाय जानायफ्रा थारैनो बेथ' माबा नङा ओरैनो नोंनि भावथिना नङा नाटक नङा एकदम फैनानै मोसाहोदों रियेल आरो बियो एकदम बारा एकदम सिमब्रे आंनि मोदोमखौ सेफायजोबदों आरो बियो बायदेमलाय सुदेमलाय मोसाहोदों आंखौ नों सेफायजोबो ना बे हाबनानै बेनिफ्राय हाबनाय लोगो लोगो माबायदि मोनो गोजांस्रिउ मोनो ना गोलोमस्राव मोनो गोजांस्रिउबो मोनाखै मोदोमखौ रेजें एकदम मोसानो लुगैदों एखे रेजें मोनजोबो सिगां गोजावलाबायनाय मोनो नामा ओहो बिदि मोना माबायदि मोनो सिख्ला समाव जस जायोना जेरै मोसानो गोसो जायो दिन्थिनो गोसो जायो गावनि रोंगौथिखौ एसे एकदम बेखौ समायना देलायनानै मोसानो गोसो जायोना बेबायदि गोसो जाहोनांगोन आरो आंखौ ओरैनो कलेजाव फरायब्लाथ' मोसायोमोन दा गामिफ्रावथ' मोसायोमोन उन्दैनिफ्रायनो मोसायोमोन ओमफ्रायथ' आच्छा दा बेनिफ्राय नोङो जेब्ला दाथ' नों बेबायदि जानला मानलाथ' गोसो जानो बिदि समाजनि गेजेराव सुबुं गेजेराव मोसालाबायनाय नङा दाथ' लाजिनाय फैयो बे हाबनायखायसो नोङो नोंखौ मोसाहोदों ना बे हाबनायखायसो नोंखौ मोसाहोदों बैसो मोसाहोदों दा नाथाय नोंहा मान सनमाननि खोथाबो दं ओरैनोथ' बिराद लाजियो आङो बिदि मोसालाबायनो बहुद गोबाव जाबाय मोसायो बे लाजिनाय गिनाय जेबो गैया बेखौ बैसो खालामदों जों दा मिथिनो मोनबाय अब्ला नोंनो बै बारदै सिख्लानो हाबनानै बा सोरबा हाबनानैसो दिनै नोंखौ बेबायदि मोसाहोदों अब्ला जों बेखौ मिथियो आच्छा नोंनियाव दा जों आर'ज खालामनायनि गेजेरजों जिसुनियाव आर'ज खालामनायनि गेजेरजों नों दा माबायदि मोनखो दा बेखौ बुंनो हागोन ना नों दा माबायदि मोनखो गोसोआव आंनि गोसोखौ रेजें मोनदों खर'खौ एसे सुग्लायनाय मोजां मोनदों नङाबा गिलिर माने टेनसनानो बिखासिम माने नैबे बिखानि गोजौ बारबायमोन आरो खर'सिम फैनो माने खर'सिम फैबाथ' माने बेफ्रुगोन बायदि मोनबाय थायोमोन आरो एकदम ना जौ लोंनानै बे टेनसना थाङो ना माबा मोनसे खालामनानै थाङो बे टेनसना माने इसोरा सोखायाबा नों हाया आरो बेखौ नांगौबा सुइसाइड जानानै थैनानै थांबाबो आत्मायासो गाज्रि जागोन होनबाबो हानाय नङामोन दा नोंखौ जेनेबा आर'ज खालामनाय समाव आङो बुंदोंमोन नाजारि जिसुनिफ्राय ओंखारलां आलफन्सानि हाखौ जाय फंबाय जिबेन्ट'आबो बे आलफन्सानि हाखौ दा नोंनियाव जेब्ला देवो आरो बे क्रुसाव उना होयो अब्ला नोंथ' दा बेखौ सोंबा नोंसै नानि आलफन्साखौ नों नुदोंमोन नामा नों अनोमोन नामा अनोमोन बेखौ आङो उन्दैयावनो बामनो मोनदोंमोन गोरलैयावनो बियो जेब्ला मा होनो बोसोरसेबो जास्लाबाखैमोन जोङो होमबा आदैमोनाव सासे थायोमोन ना रेसमा बे आंनि लोगो बे समाव आङो बेखौ बामनो मोन्दोंमोन ओमफ्राय देरनायावबो उनाव आं लोगो मोन्दों बेखौ नोङो दा बेखौ बे बबे जायगायाव दं सानो बेखौ आं सोरगोआव दङ सानो दा फोथायनो आलफन्सानि हा गोथै सहनि हा होफैनाय लोगो लोगो माने गोसोखौ एसेबाबो कन्ट्रल खालामनो हानाय जादों आरो दानि जिबायदि बार फैनायाव आंनि दौदिनि फैनायाव बे समाव बै खिन्थु बेनिफ्राय नोङो ओलैसु जादों अब्ला नोंनियाव बे हमथालायनो हायामोन नोंनाव बोलो ओरैबायदि बोलो फैफादोंना जाय बोलोआ नों हारसिंथ' बिदि बोलो गैया बैसो नोंखौ बोलो खालामदों सासे नङा सानै नङा गोबांनि बोलो बादि बिनि बोलोजों नोङो नारखाजोबनो हादों नाथाय दा इसोरनि बोलोआ देरसिन ना
इसोरनि बोलोजोंथ' बहानो दा इसोरनियाव आर'ज खालामनायनि गेजेरजों नोङो दा माबायदि मोनखो गोजोननाय मोनखो ना मोनाखै एसे गोजोननाय मोन्दों दायो गोजोननाय मोनबाय दा इसोरखौ नोङो फोथायदो आरो अरायसम नोंजों इसोरा थागोन आरो बे न'खराव थागोन सहाय नांगोन सैसो नांगोन निमाहा होनांगोन आरो बाइबेलाव लिरनाय दं जेरै जेसेनाबिनि तेतालिता जेसेनाबिनि जोङो जाय फरायना मोनो गोदोनि जाना थांनाय गोजाम बिजाबफोरखौ बिजिरबाय थानो नाङानो जाना थानायफोरखौ गोसोआव लाबोफिननो नांला निमाहा होदो गासैखौबो बेखायनो दा नोंखौ खावलायबाय नोंनि फिसायखौबो आरो नोंनि बिखुनजोखौबो नोंनि गासैखौबो सोरबाफोर मोनसे गोसोआव दुखु मोनदोंब्ला बेखौ नोङो लाबोफिननो नाङा दा बे गाज्रि साननाय बायदिसिना सिन्था खालामब्ला आरोबाव बै गाज्रि बाहेराया नोंखौ बोलोसिन मोनगोन गावखौ माबानो दुरबलथा खालामना इसोर दं गासैबो नोंनि गोसो बायदि जाथों फोरबो बेबायदि होननानै जों इसोरनाव सहायना गथायदो बेनिखायनो दा नोंखौ आङो जोबथानायाव खावलायबाय बियादै फिसा इसोरा नोंखौ अनबाय दा जोबथानायाव नोंखौ जोबथानायाव गोथार जिउआ बेनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्तानि बोलोआ बेनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बेनि सायाव फैगोन आरो गोजौ सिन्तानि बोलोजों नाजारि जिसुनि आलेलि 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 जादि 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 नाजारि जिसुनि मुङै आमेन दे हामबायसै जोंनि फिसा दे राजाया